लोगोफोर दिनै मोनसे सिम्पल बा जोंनि लाइफआव गोनांथार जानाय मोनसे बाथ्रा सुंद' समनि गेजेराव रायज्लायनो नाजागोन। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ गोसोब्ला इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायजागोन, मानो होनबा सुंद' भिडिअ। आं दिनै मोननै बेरामनि सोमोन्दै सावरायगोन, खिन्थु गोसोआव लाखिजे आं डक्टर नङा। सोरबा सोरबाया बागदावखांगोन दा डक्टर माब्लानिफ्राय जाखो बियो बेमारनि सोमोन्दै बुंनो ओरैबो जागोन, नाथाय खोनासंजोबबा बुजि मोनगोन। मोननै बेमारनि सोमोन्दै बुंगोन। मोनसेया जाबाय पेरालाइसिस बाय एनालाइसिस आरो मोनसेया जाबाय एक्सकिउजिटिस। मोननै बेमार नोंथांमोना गोसोआव थादोंना? नाम्बार 1 बेमारा जाबाय पेरालाइसिस बाय एनालाइसिस मोनसे, आरो 2 नाम्बार बेमारा जाबाय एक्सकिउजिटिस। नोंथांमोना आसुर जादों जानो हानाय मा बेमार बियो खोनाफेरै, नाथाय आं बुंनो नागिरदों फार्स्ट नाम्बार बेमारा जाबाय मा? पेरालाइसिस बाय एनालाइसिस। जोंनि गोबां मानसिफ्रा बिराद खामानिफोरखौ एनालाइसिस खालामो आरो प्रक्रास्टिनेशन खालामो। प्रक्रास्टिनेशन माने जोबलांनाय दिनफोरखौ साननानै बिराद नायबिजिरो। दा जि समायाव दङ बि समायनि सोमोन्दै साना। आं दा प्रेजेन्टलि जि समायाव दङ, जि स्टेटासाव दङ, जि केपासिटि, जि केपाबिलिटियाव आं दङ, बेखौ लानानै गोबाङानो खामानि मावनो थाखाय रेडि जाया, जागायजेना। नाथाय सिगांनि बाथ्राफोरखौ सानो, आङो साला ग्रेजुवेटखौनो मोजां खालामनो हादिया नङाना। ग्रेजुवेटआव साला ओरै जादोंलै गार्लफ्रेन्डआनो जाना गारदोंलै आंखौ। सोरबाया बुङो जागायाव कलेज मोजां गैया, थाखा फैसा गैया, बिनो जाना गारदोंलै आंखौ। अलवेज वी प्रक्रास्टिनेट। जोङो उननि बाथ्राखौ जोङो एनालाइसिस खालामो। नाथाय जि थांबाय नोंनियाव दा मा दं, what you have, नोंनियाव मा दं, बिखिनाखौ लानानै जोङो उनफारसे मावलांनो हानाय केपासिटिया खिन्थु बयनोबो थाखायो दे। मिथिखानानै ला, जायखि जाया खामानि नों स्टार्ट खालामनो हायो दा, नोंनि केपासिटिनि सायाव सोनारनानै। जिखि जाया खामानि, नोंल'सो खामानिखौ मुगैनाङा। बेनिखायनो नोङो माखासे खामानिफोरखौ साननानैनो दिनैबो सानगोन नोङो, आंनि समायफ्रा ओरैनो थांजोब्बायलै साला, ओरै खालामनो हादिया, ओरै खालामनो हादिया। सानसे थांबाय, गाबोनबो नों बेखौनो सानगोन, साला आं 1 बोसोर सिगां बिखौ मावनो नायदोंमोन, मावनायबानो गाहाम जागौमोनलै, बै मालाय लद्रानि फिसाज्ला गावलुमानो साक्सेस जाहैबायलै। समनियाबो सानगोन नोङो, साला आङो थांनाय बोसोराव बे खामानिखौ मावनायबा बाद देरबायमोनलै, 3 बोसोर सिगां आं खालामनाय दालागै नों रखम साक्सेस जाबायमोनलै। जों अलवेज एनालाइसिस खालामबायल' थायो। प्रेजेन्टआव मा दङ नोङो बेजोंनो स्टार्ट खालामनो हानायखौनो जोङो स्टार्ट खालामाब्लासिनो जोङो एनालाइसिसल' खालामबाय थायो। अब्लाना नोङो मिथिखा, नोंथांनो मोनसे बेराम जादों। नोंथाङा जाबाय पेरालाइसिस बाय एनालाइसिस बेमार जादों नोंथाङा। पेरालाइज जादों थारमाने नोंथाङा खालि एनालाइसल' खालामफ्लांबाय थायो, नोङो एनालाइसल' खालामफ्लांबाय थायो। खिन्थु दाबोदि नोंनि आखायाव सम दङ, दिनै बिदि नोङो खामानिखौ स्टार्ट खालामनानै 1 बोसोरनि उनाव नोङो नोंनि नांनायखिनिखौ नोङो बुथुमनो हागोन, साक्सेसफुल पार्सन जानो हागोन टु साम एक्सटेन्ट अन द बेसिस अफ योर केपाबिलिटि। खिन्थु जोङो बेखौ साननानै नाया, जों खालि एनालाइसिस ओरै खालामनायबानो जागौमोन, दिनफ्रा ओरैनो थांजोब्बाय। दिना जे दाबो थांबाय थादो बेखौ आन्दाज ला एसे। बेनिखायनो बै रोखोमनि बेमारा एक्सुवेलि बे मोनसे बेमारसो। जाहाथे नोंथांमोना बै रोखोम जादोंबा साननानै ला जे आं बै बेमारा आंखौ हमबाय, ओंखायनो आं बै बेमारनिफ्राय अभारकाम जानांगौ आरो दिनैनिफ्रायनो स्टार्ट खालामनांगौ जायखिजाया खामानिखौ। बे जाबाय पेरालाइसिस बाय एनालाइसिस। आरो नेक्स्ट बेमारा जाबाय मा? एक्सकिउजिटिसा जाबाय मा मिथिबायना? बेयो ओरैबायदि बेमार बयनोबो थायो, बियो बांसिन मानसिनियावनो थायो बियो। आङो बिराद गिदिर मोनसे बिजाब गांसे लिरनो लादों, लिरनि र', बेखौ साननैसो थानानै आं स्टार्ट खालामनोसै। आं रेडि जाबायानो, अलरेडि फुरा रेडि जाखाबाय, आं स्टार्ट खालामनोसै बे खामानिखौ। खिन्थु गैया, खामानिखौ स्टार्ट खालामाखै। आरो बुंलायगोन आङो खामानि मोनसे मावनो आखाइ लादो र', मावनो नागिरदों, मावनोसैनो बुला रेडि जाजोब्बाय, गैया। आरो बिसोरनो गोबां आरो मा मावनो नागिरदों, खारन नोङो फिक्स दिन खालामनानै लायाखै नालाय। नोङो जै दिनै डिसिसन लाबाय मावनो होननानै 1 माहनि सिगाङावबो खायसे मानसिफोरखौ नुयो बै खामानिखौनो दाबो मावाखै। खामानिखौ मावबायना, मावाखै र', एसे प्रब्लेम जानानै दोङो, मावखानोसै नै रेडि जाजोबखाबाय। आरो 2-3 माह 6 माहनि उनावबो बे मानसिखौ सोङोबा, मा मावदोंलै, मा मावखोलै दा बर्थमान, सिगां मावनो ओंखारदोंमोन ना, गैयालै मावनाय जायाखै र', मावनोसै नै, मोनसे प्रब्लेम जाना होदों, माने
बाइकआबो हामा जाना थाबायना आरो फैसानि एसे प्रब्लेम जाना थाबायना स्टार्ट खालामनोसै नै खालामखानोसै एकदम खालामखानोसै 6 माहायानो जाबाय दाबो स्टार्ट खालामाखैनो तारमाने नोङो एक्सकिउज खालामबाय थादो जे नोंनि फिसा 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 प्रब्लेमफोरखौ नोंखौ डमिनेट खालामनो थाखाय नोङो एक्सकिउज होबाय थादों नोङो फैसा एसे प्रब्लेमखौ नों एक्सकिउज होदों बोथोरनि एसे प्रब्लेम अखा हाबाय थादों बेनिखायनो मावाखै बोथोरनि एसे प्रब्लेमखौ नों एक्सकिउज होदों तारमाने नोङो बुजि मोनखा नोङो बेखौ मावनोसै होननायानो 2 माहानिफ्राय 6 माहा जाबाय माने नोङो बुजिना लाखा नोंहा मोनसे बेराम जादों बे बेरामनि मुङा जाबाय एक्सकिउजिटिस जिखि जाया फिसा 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 बुस्थुफोरखौ नोङो एक्सकिउज खालामलांबाय थादों तारमाने आरो बै फिसा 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 बुस्थुखौ नों जेब्लासिम एक्सकिउज खालामबाय थागोन नोङो 6 माहा नङा 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर 5 बोसोरनि उनावबो नोङो बे खामानिखौ नों स्टार्ट खालामनो हानाय नङा मानोना नोंहा मोनसे बेमार जाना दङ जाय बेमारखौ आं बुंदों एक्सकिउजिटिस दा गोबां मानसिफ्रा जायो 1 बोसोरनि सिगाङाव जों जि रखम नुदों बे खासे मानसिखौ दिनैबो जों बे रखम नुबाय थायो बांसिन मानसिखौनो आरो दिनै जों जाय मानसिखौ नुदों 1-2 बोसोरनि उनावबो बांसिन मानसिखौनो जोङो बे रखमनो नुफिनो मानो तारमाने जोङो पेरालाइसिस बाय एनालाइसिस आरो एक्सकिउजिटिस बेरामाव जोङो भुगिनानै दङ तारमाने बेनिखायनो सोरबा बे रखम बेमाराव भुगिनानै दङबा थाबैनो ओंखारबो बेनिफ्राय ओंखारनो हायो नै माथानिसो साननाय बियो जों कम्फर्ट जनाव दोंबाय थायो जे कम्फर्ट जनाव नों जेब्लासिम कम्फर्ट जनखौ नागारनो हानाय नङा अब्लासिम नोङो एखे थासारियाव नोङो थैजासिम थागोन नोङो जेब्लासिम नोङो दा नोङो जा सिचुएसनाव दोङो बे नोंनि कम्फर्ट जन आरो बे कम्फर्ट जनखौ नोङो जेब्लासिम नागारना फैनो हानाय नङा अब्लासिम नोङो एखे कन्डिशनाव नोङो जिउ जोबजासिम थानांगोन नोङो मानोना कम्फर्ट जननिफ्राय ओंखारबोनाया एसे डिफिकाल्ट जायो जोंनि थाखाय आरो बै एसे डिफिकाल्टखौनो जोङो पेशेन्स लाखिनानै मावनो हाया सहायनो हाया जों आरो सहायनो हायैयावनो जोङो 5 बोसोर सिगां जिबायदि कन्डिशनाव दङमोन दिनैबो बेबायदि कन्डिशनावनो गोबां मानसिफ्रा दोङो आरो फैबाय थानाय 5-10 बोसोरावबो बे एखे थासारियावनो थागोन बेफोर मानसिफ्रा एबा बांसिन मानसिफ्रा गासैबो नङा